नों बबेहाय फैदों दिफ्लाय बिल दिप्लाय बिल देरबिलाव थांदोंमोन ओमफ्राय दिफ्लायाव फैबावबाय माबायदि जायगालाय जायगायाथ' बिनिया साबसिनलै देरबिलनिफ्राय हेबिखा देरबिला एकदम बोरैबालै सान्दुं ना सायख्लुम गैया बेखायनो बेयाव फैबावबाय नों खनसे फैबाय थानो लुबैयो दा दे थांदो दे नोंबो नोंलाय माबायदि मोनखो बरिया मोनदों आरोखि हिट दा हिटेल इन द वर्ल्ड नों खनबेसेसो फार्स्ट टाइम आङो दिनै फार्स्ट टाइम क'क्राझार टाउनखौनो हाबनो मोनखायाखैमोन दा बिथांमोननि अननायावहाय नै दिफ्लाय ना मा होनो ओमफ्राय देरबिल दिफ्लायखौबो नुफैबाय ओरैबायदि मोजां हिटेस्ट इन द वर्ल्ड थाबायदोसो सासेयाबो हिटेस्ट इन द वर्ल्ड ओरैबो नाहरदो नै गोसो थोनाय गोनांफोरखौ लाबोनांगौला ओरैबायदि जायगाया बरियासिनबावसो नाव गाखोनो हायोमोन दा नावा गैथ'वा दैया फिसाना एसे देरबावबाय दाबो जाफिनसिगोन बैसागु सफैबायना दैया एसे दावखोबोगासिनो दं दा नाव गाखोनो जाफिनसिगोन बेहाय देनजारलै बिलो ना नाया अयथासार गोथावलै बेयाव बेसेबांसो गोथाव जागोन जेनेबा गोथाव नङा गोथौआ गोथौआ बेसेबां जागोन जेनेबा दाथ' बारा गोथौ नङालै दोबैनायल' होनदां माथो थौलेथार हनै दोबैनाय बेयाव नङा बै बेथ' गोथौआनोखा ओमफ्राय हनै माथो खुन्थिया थुनो हालायो हनै बेथ' खारहार जानाय नङाना हनै दाउफ्रा हनै दैयाव हांसो सिलारि नामा हनै दाउ हांसो बायदिसिना फ्लरा एन्ड फाउना बायदिसिना मोनजोबो फानिखावरि जायो इन्डेन्जार बार्ड नङा फानिखावरि ओमफ्राय बैहाय नै रेजर्ट जानो थांगासिनो दं रेजर्ट गोदान रिन'भेसन खालामगासिनो दं ओरै बिफां लाइफां ओरै आराम साया आरोखि ने गोसो थोनायफोरखौ लाबोनांगौलै होनब्लानो थांनो बालायखानाय जरा गोनांफ्रा ओंखागौरा एकबार रायलाय दैबा मजा हाय रेहाय जाबाय दे ओरैखौ देखायलाबायदो आरोखि बरियानो जायगाया ओरैबो हनै बरियानो हाजोबदों हनै जाबाय दे